Hello लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे थास' बिबारनि सायावनो आरोना जे जानिखि जोंनि एक्टर बर'नि जे अलंबार आदा जे साला बाइकआबो माब्रै हां हां बानायना लादों आरोना ओमफ्राय आंहा गोजांनाय मोनदों आरोना जे बे जेकेटआ आंनि नङा जे आं लाबोथ'वाखैमोन जे बिथांनि बिथांनिखौनो आं बुंना लाबाय आरोना जानिखि अलंबार आदा जे एक्टर जे बिथाङा जे थास' बिबारनि सायाव एसे फोरमायदों जे नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ जानिखि अलंबार आदा एक्टर जे बिथांनि फेसबुकआव जायफोर फलोवार्स जे नोंथांमोना नुदों आरो जायफोर फलोवार्स गैया जे नोंथांमोना नुवाखै बे भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना ओमफ्राय जोंहाबो 10टासिमसो थायो नालाय ओमफ्राय दखानाबो बन्द जासिगोन ओमफ्राय नै बन्द जानाय सिगां माने बेखौहाय माने दैयाव सोबनानै गालांगोन आरोना बेयाव मानो होनोब्ला बे एसे लेथ्रा नालाय ओमफ्राय निखाय आरोना आंबो न'आव थांगासिनो आरोना लोगोफोर आगष्टनि 12 तारिखआव न'आव थांसै आं अलंबार आदा जानिखि एक्टर जे बिथाङा मा फोरमायदों जे थास' बिबारनि सायाव जे नोंथांमोना नायलांदों हेलो लोगोफोर आं दिनैसिम बेबायदि भिडिअ बानायफेराखैमोन आरोना किन्तु दिनै मा होनो बायद'खौनो सानना लादो प्लास रागा जोंदों आं बिरादनो खारन बेबायदि ससियेल मिडियायाव लाइक मा होनो बेफोरबायदि मानसि लाइक गार्बेजसो होनगोन आं गार्बेज बा बर'आव जों जेनेबा दाखोर होनोना ससियेल मिडियानि दाखोर बेबायदिफोरखौ जों कमप्लिटलि जोखारनानैसो गारनांसिगौ दायो माने लाइक जोंनि बर' हारियाव माने जास्ट गुबुनले खालामफैबाय थादों बिसोरो मा आं डाइरेक्ट बुंसै दिनै आं थास' बिबारनि खोथायाव बुंदों खारन बिनि क्लेरिफिकेसन भिडिअखौ नायनानै आं ओरैबायदि जोंसिनदोंसो खारन बिसिनि टपिकआ लाइक थान्दा जाबायानोमोन ना रायजो राजाफ्राबो मिथिगौ बिसिनि बाकवास क्लेरिफिकेसन भिडिअ लाना फैना आरो बांसिनसो जालायबाय आं माने नायनोनो बाबाय आरोना ससियेल मिडियायाव हाबबानो फेसबुकआव होन इउटिउबाव होन बिसिनि क्लेरिफिकेसन भिडिअनो मा बाकवास क्लेरिफिकेसन आं नायदो रायजो राजाफ्रा नुगोन बिसोर मा क्लेरिफिकेसन होदों बिनि सायावनो दायो आं रिएक्सन भिडिअ बा काउन्टार भिडिअ मा होनो जिखुनु रायजो राजाफ्रा मा सानना लायो बेनो ओके थ' जों स्टार्ट खालामसै भिडिअखौ आं रिएक्सन होलांबाय थागोन बिनि पइन्टफोरखौ खोथाफोरखौ आं काउन्टार होलांबाय थागोन खारन मा होनो बाकवास क्लेरिफिकेसन थ' दे स्टार्ट खालामसै लोगोफोर बे भिडिअखौ आं जे भिउस आरो फलोवार्सनि थाखाय साबसक्राइबार्सनि थाखाय सिख्लाफ्रा सोरबा बुंगासिनो जेनेबा गावनि भिडिअखौ गावनो होना लादों माखासे मानसिफोराबो बिदि बुंदों आरोना नोंसोर माब्लाबा गावनि बडिखौ जेनेबा बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ देखायनानै सोरबा भिउस माबा माबि फलोवार्स बेफोरबायदि बारायनो सानो नामा बेफोरबायदि खोथा सिङावबो सानखानाङा जुदि नोंसोर मालायखौ सानोब्ला नोंसोर गावनो सानो मिथिबाय आरो मानसिफोरा माब्लाबाबो मायबा मोनसे जाबोला बुजायनो थाखाय फैया ओरैबायदि माने बांसिन मानसिखौ माने गाहायाव खोलैना दोननो नागिरो आरोना ओमफ्राय भाइरेल भिडिअ माबोरै जाखो बेखौ जोंबो माने एसेबां बेफोरबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया जे भिडिअखौ हेगारदों होननानै बियो आंनि माब्लाबा टाइमाव बिदिनो बेरायनाय मानाय जायोना ओमफ्राय बयबोथ' आजिखालिनि रिलेशनशिपआव जेनेबा बेबायदि फिजिकेलि जानायानो जाखायो प्राय जायो मानसिफ्रा जेनेबा दा आंखौ जों सानैखौ बायरेल जानायखौ नङा बायरेल जानायखायसो माने जोंखौ सानबाय जों जेनेबा बेबायदि जों गाज्रि दिनानै दा माने बाहेरा मानसिफ्रा सानजोब्बाय आरोना नाथाय बुंनो थाङोबा सब जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरासो माने जोंनि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामै माने लासै खालामगासिनो ओंखारनोनो हाया न'नि लामानिफ्राय ओंखारनो हाया माने बेफोरबायदि जाजोबदों आरो खायसे मानसिफ्रा बुंबाय थादों जेनेबा नोंगौ आं बेयाव पस्ट खालामसै बे पइन्टखौ आं माने काउन्टार खालामनो सानदों
मा बुंदों बेबायदि रिलेशनशिपआव जाखायो जायो जाया बेखौथ' आं मिथिला मानसिफोरासो मिथिगोन खिन्थु ससियेल मिडियायाव जे बेफोर खोथाखौ बुंनानै दा जितु फैगोन यथ्स बा यांस्टार्स निउ जेनेरेशन मा फोरोंनो सानदों बिसोरखौ जेनेबा रिलेशनशिपआव गोसोथोलायनाय थाबाथाय बेफोरखौ खालामनांगौ होननायसो जादों जाखायो बाकवास नामा फालतु आरो मा प्रुफ दं नोंसिनाव मा प्रुफ दं जे एभ्रि कापोल जाय रिलेशनशिपआव थायो बिसोरा जाखायो ना मा प्रुफ दं बिसोरनाव मा प्रुफ दं मा बुजायनो सानदों यांस्टारफोरखौ मा बुजायनो सानदों मोजां गियान होदों बायदि मोनदों नामा मा खुनु सिरियासनेस गैया नाय लोगोफोर नोंसोर क्लेरिफिकेसन भिडिअखौ ससेखौ नुबाय दा जिखिनि जाखांबाय खुनु सिरियासनेस गैया ना नोंसो भाइरेल खालामदों ना आंसो भाइरेल खालामदों ना बेबायदि होननानै उल्था गावनि बयफ्रेन्डआवसो सोंदों मा खोथा बेलाय फाग्ला नामा थ' नायबावनोसै आरो आं काउन्टार होबावगोन बेनि पइन्टस दं बहुद क्लेरिफिकेसन आरो जेनेबा बयफ्रेन्डफोरा ब्रेकआप जाबाथाय जेनेबा भाइरेल खालामनानै होयो ना जेनेबा बेफोरबायदि नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआपबो जाखायाखै ना जादों ब्रेकआप ना नों खालामदों बेयावबो मोनसे खोथा पइन्ट नोंसोर ब्रेकआप जालायदों जालायाखै रिलेशनशिपआव दङ गैया जोंनोलाय मानो नांगौ जों मिथिनोबो गोसो गैया नोंसिनि पार्सनेल मेटार नोंसिनि पार्सनेल लाइफ नोंसोर ब्रेकआप जादों मा जादों जायाखै जोंहालाय मा दरखार जादों जोंनोलाय थै फालतु नामा दे नायबावनोसै बेनिफ्राय बिसोरा बिराद खुनु सिरियासानो गैया मिथिबाय ना मिनिनायसो बेखौ माबा मोनसे क्लेरिफिकेसन भिडिअ होन नामा माबाफोर लाइक ना एप'ल'जि दं ना मा दं जेबोआनो गैया भिडिअ गावनि फालतु मिनिलाबायनाय माने लाइक मा होनगोन बेखौ मोसौ गियान होनबाबो मोसौआसो दाय जागोन कारन मोसौआबो बेखिनिनिफ्राय साबसिन बुजिबावो खोमा मोनसे मोसौ गियान होनबाबो जानो नङा आरो मा जिखुनु दं बेनि गियान होननानै बुजिना लादो बाकवास जेबो गैया बिराद टेनसन खालामदों दै खिन्थु बिराद रायजादों बिराद रायजादों आङो बियो माने मानसिफोरजों रान नांलायलाबाय थानो सुखुवा जों सानैजों नांलायो गेजेर नोंगो नांलायबाबो माने बेफोरबायदि खोथा मालाबाबो बाहायफेरा आरोना जेनेबा नोंखौ भाइरेल खालामगोन मागोन नाथाय एसे सिगाङाव सानसेखालि ओरैबायदि गोरोन्थि जादों आरोना आंनि ओरैबायदि नांलायनानै आं बेनि फट'खौ पस्ट होना होदों आरोना आंनि फेसबुकआव जास्ट 1 मिनिटनि फट'खौनो माने सुटियाफोरा ओरैबायदि स्क्रिनशट मारि लाबाय दसेनो मिम्स बानायबाय नाथाय बेफोरबायदि जायाना खोथायाव जेनेबा मिम्स बानायनो हागोन होननानै बेफोरबायदि मालायनि जेनेबा पस्ट मोनदों होननानै बेफोरबायदि मिम्स बानायबाय थानो नाङा ना र' बेयावबो मोनसे पइन्ट होनो नाय नोंसोर आं नोंसोरखौ ना फल' खालामो ना नोंसोरखौ सिनायो आं जेबो मिथियामोन नाथाय भाइरेल जाखांनायनि उनाव जेथिया थास' बिबार बेबायदि थ' आं बे टाइमाव बिसोरनि ससियेल मिडिया एकाउन्ट्सखौ आं एनालाइज खालामदों बा आं चेक खालामदों दिनैसिम बिसोरनि माबायाव ससियेल मिडिया एकाउन्ट्सआव मोनसे मोजां कन्टेन्ट गैखाया हयथ' अबेबा बिसनायाव थानानै अबेबा आइनायाव थानानै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड थानानै बिसोरो भिडिअ बानायनाय मानाय कन्टेन्ट्सफोरखौ आं नुखायो थ' नोंसोर जुदि गावसोरनो जुदि प्राइभेट मोनसे गावबागाव लाइफ थायो बे बुस्थुखौ नोंसोर जिहेतु ससियेल मिडियायाव लाबोखांनायनि उनाव नोंसोर जुदि मालाबा फट' होदों भिडिअ होदों बेखौ मिम्स बानायखागोन आरो जुदि ससियेल मिडियानि जुदि गियान गैयाबा ओंखारनोबो नाङा नोंसोर बेबायदि बानायखागोन मिम्स मोजाङानो जा गाज्रियानो जा आजिखालि बहुद दं ससियेल मिडिया एकाउन्ट्स हेन्डेल खालामग्रा बहुद दं नोंसोर जुदि बेबायदि ससियेल मिडियायाव कन्टेन्ट हेगारखाबाय जेबो प्राइभेसि गैखालाबा नोंसोर मिम्सखौ बानायजाखागोन मा मोजां खोथा आसा खालामदों नोंसोरलाय मिम्सखौथ' बानायखागोन
स्टार्ट खालामबावनोसै जानो माबोरै बेबायदि जाखो नाथाय आङो साबुखौ माने बिहरदोंमोन आरो जोंनि भिडिअ थानायखौ हर होननानै माने आं फारसेनिफ्राय खिन्थागोन आरोना गोरोन्थियानो जोंनि गैखाया जास्ट जोंनि गोरोन्थिया बेनो जों माने गाव गावनि पार्सनेलिखौ माने जोङो भिडिअ खालामना लानाय नाथाय भिडिअआ बयनावबो गोरोन्थिया नोंसिना भिडिअ बानायनायावनो जाखादों नोंसोर मा मेलेम गैया नामा ओरैनो आं दहाय माबा मोनसे गियान होनाखै दे आं एनिमेल्सजों कम्पेयार खालामा क्योंकि एनिमेल्सआ बहुत बुजिनो हानाय पावार थासिनबावो जोंनिफ्राय सबसे गिदिर गोरोन्थिया नोंसिना भिडिअ बानायनायानो आरो फनाव मालाबाबो बेफोरबायदि बाकवास भिडिअ दा बानाय मोनसे खोथा आं फोरोंनो थास' बिबारनि सिमल' नङा बेयो जिखुनु जोंनि बर' गथ'फोर दा जाय मोनथिजोबा जानो हागौ जे जों बेफोर फनाव भिडिअ बानायो वाट्सएपाव सोरबा थानो हागौ प्राइभेट मेसेज गेलेग्रा भिडिअ सेन्ड खालामग्रा माग्रा बेफोरखौ मा रावबो नुवा सानदों नामा वाट्सएपाव हरोबा वाट्सएपनि मालिकआ नुगोन फनाव बानायदोंबा फनाव गुगल ड्राइभआव आपल'ड जागोन गुगलाव जाय हेन्डेल खालामो इन्डिया गुगला बिसोर नुगोन गाज्रि फोरोंदों होनना दासान रायजोफोर खिन्थु मोनसे खोथा बुंदों नों जुदि एफा बेबायदि भिडिअ नायनो गावनि पार्ट्सफोरखौ बेबायदि खालामनो लाइक पर्न'ग्राफि टाइपनि नों जुदि भिडिअ नायनो गोसो गावखौनो आरो DSLR केमेरा लाना नोंसोर जुदि एफा फन गंनै गंथाम गंब्रै बायनो हायो आइफन माबाफोर आइफन नों बाहायो आं मिथिया बेखौ खोथायाव होनदों आं बेफोरबायदि जुदि बायनो हायो DSLR केमेरा बायनानै ला खेबनानै ला गोसो जाबानो गिदिर भिडिअ स्क्रिनाव नायो ना मायो नों नायबाय था लेपटपाव नायो कम्पिउटाराव नायो मेम'रि कार्डखौ सो टिभियावबो नाय गिदिरनो नाय खिन्थु फनाव बिदि दाबानाय गोदान जेनेरेसनफोरखौ फोरोंदों आं बे जानो हागौ बिसोरनि भिडिअखौ सोर लिक खालामदों बेखौथ' आं मिथिला बाट नों फनाव बानायनाय लोगो लोगो नोंखौ फननि मालिक जिथु गुगल ड्राइभ बा फनाव मा ड्राइभ थायो आं बारा मिथिला टेक्न'लजियाव आं एसेबां नलेज गैया बाट बेखिनि जे आंबो मिथियो जे नों बे फनाव बानायनायफोरखौ ना बेखौ गुगल ड्राइभआबो मोनखाजोबो थ' बानायनायानो नोंना सबसे गिदिर गोरोन्थिखा नों बेयाव गोरोन्थि गैया मा गैया बेफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया कम्पालसरि बुंनो हायो आं थोंजों भिडिअ खालामनाया बयनावबो थाखाय मारै मोनसे खोथा बुंबावबाय बे दाय बयबो भिडिअ बानायखायोनो मा खोथा बुंखो नोंलाय प्रुफ होना प्रुफ हो सोर भिडिअ बानायो नोंसो बानायदों बेलेगा बानायदों बानायाखै मा बुंनो दरखार जादों नों आरो माने आरो गोदान जेनेरेसनखौ आरो फोरोंबावदों जे फार्स्टआवथ' मोनसे खोथा बुंखाबाय बियो जे रिलेशनशिप गोसथोलायनायाव बेफोर जाखायो होननानै मोनसे गाज्रि एग्जाम्पल सेट खालामखाबाय आरो सेकेन्डआव मा बुंबावखो बे भिडिअबो बानायखायोनो गासिनावबो गेरेन्टि लानासो बुंबावदों जे बेबायदि सोरबा कापोल्स बा सोरबा माबा खालामो बे फिजिकेल रिलेशनशिपखौ भिडिअ बानायखायोनो मा फाल्तु माबा मोनसे क्लेरिफिकेसननि बाथ्रा जाबाय नामा बियो मोजां फोरोङाखै थ' बिनि क्लेरिफिकेसन भिडिअआ बिराद गोलाव आं बारा नायनानै जेबो माने आं मानो नायला होनोबा बा रिएक्सन खालामला होनोबा जास्ट बे मोननैसो मेन पइन्टआव आं फैयामोनबो आं खिन्थु फैनो गोनां जाबाय खारन बे जितु बिनि मोननै मोनथामसो जितु पइन्ट बे बुंदों माने जितु इट डाजन्ट मेक सेन्स नन सेन्स डिसगास्टिं माने आरो गोदान यांगस्टारफोरखौ गोदान इनफ्लुएन्स होनाय बा मा होनगोन बेखौ बा माने गावखौ फेमास खालामनाय मानाय बेखौथ' आं मिथिला बिसोर गावनो हगारदों ना मादों बेखौथ' आं मिथिला खारन गावसोरसो मिथिगोन बेखौ थ' आं बेनि थाखायसो फैदों बे बिसिनि माने फाल्तु पइन्ट जितु मोननैसो दं बेखौ आं काउन्टार खालामनो फैदों जायाखै नन सेन्स खुनु सिरियास गैया नो अपलजि थ' आं बिनि 18 मिनिट्स ना मा फुल भिडिअ दां आं बिनि माबायाव हाबला खारन जेबो माबा गैखाया मिनिं गोनां बाथ्रा गैखाया बेयाव खुनु क्लेरिफिकेसन नङा बेबायदि भिडिअखौ खुनु क्लेरिफिकेसन भिडिअ होना खिन्थु दानि सोरबा इउटिउबार्स सोरबा फेसबुक पेज हेन्डेल खालामग्रा बिसोर होनदों क्लेरिफिकेसन भिडिअ बेखौ क्लेरिफिकेसन भिडिअ होनो आं मानिया बेखौ क्लेरिफिकेसन भिडिअआ मा फेक्ट्स अथेन्टिसिटि खोथाजों फेक्ट्स जेनेबा नैबे भिडिअखौ जों बानायदोंमोन खिन्थु जों भाइरेल खालामाखै मायाखै बेफोरखौ फेक्ट्स जेब्ला होयो अब्लासो बेखौ जे माने क्लेरिफिकेसन होनो जे बे जोंनि
जोंनिफ्राय थाङाखै बोरैबा जाफ्लांदों मादों बिसोरनाव खुनु बे खोथानि खुनु जेबो गैया खुनु प्रुफबो गैया बिसोरनाव थ' बे खुनु क्लेरिफिकेसनाव गैया प्लास आरो जिबायदि पइन्ट लाबोदों गाज्रि माने लाइक यांगस्टारफोरखौ बेलेग माने इनफ्लुयेन्स होनायसो जादों थ' ओंखायनोसो आं फैदों आं मालाबा भिडिअ बानायफेरा स' लोगोफोर आं बे भिडिअखौ दिनै बानायदों होनब्ला आं सासे आदानिफ्राय इन्सपायार्ड जानानैसो बानायदों आं बेनि मुङा आदा जन कार्जि ना आं बिनिफ्राय इनफ्लुयेन्स जादों कारन माने इनफ्लुयेन्स जादों होनबा बेबायदि माने गार्बेज बेबायदि दाखोरफोरखौ ससियेल मिडियायाव दोननानै गुबुंले माने मा होनगोन बेखौ गुबुंले जागासिनो माने ना थ' माने बेलेगफ्रा बहुत माने चान्स मोनगोन उनाव थ' बे बुस्थुखौ जोखारनांगौ जेरै क्रिकेट गेलेबा स्टेडियामाव जेरैबायदि बुनानै सिक्स माने आउट अफ बाउन्ड्रि खालामो बेबायदिसो हरनांसिगौ दा बेबायदि माने माबाफोरखौ गार्बेजफोरखौ स' साइडआव आं आदा जन कार्जिखौ थेंक इउ होगोन टु इन्सपायार्ड मी टु मेक भिडिअस इन साच टपिक्स थ' बेनोसै आरो लोगोफोर नोंसोरबो जुदि सोरबा जुदि बेबायदि बाकवास भिडिअ लाबोग्रा बाकवास ससियेल मिडियायाव फैनानै माने गुबुंले खालामग्रा ओंखारबो आं दिनै ओंखारनो गोनां जाबाय ओंखारबोबाय आं दिनैफ्राय ओंखारसिगोनबो आरो बेबायदि टाइपनि जुदि आरो सोरबा माने काचरा फैबावो बेबायदि माने दाखोर फैबावो आं बेनि सायाव दिनैनिफ्राय आं बुंगोन हाला थानो मोनसे कारन वी एज हिउमेन बिंस माने मोनसे लिमिटसिम जों सहायनानै थानो हायो जोब्बाय आंना बे लिमिटआ जोब्बाय माने ससियेल मिडियानि मिनिं बुजिया बिसोर जानला मोनला फैनानै बाकवास दंबावो आरो बहुत मानसि दंबावो आं काउन्टार होनो गोनां बहुत दंबावो नायनानैसो दं आं बिसोरखौ फैगासिनो आं थ' लोगोफोर थेंक इउ एसेनोसै